mathona belagna hambai chini amchaini joto lukurno belagna hambai maribo dini chini Ramchandra Ghat constituency vision khobja chini miaje ching kaisa video clip nugo ching hopung thimana liya chini bubagrana je oma ka hanang pina khlaiman nugai taibo ching belagna khadujak dini thansangai phaimani jorabo dini chini o do pharangno orai porai khlainan bagai boni dofani siliwo khlainai chini khoroksa khorong leader to जों बरनोबो हामजोगैनो कयो अमा हायजे बुनि चुकुलो ताक लाइदि चिनि बुबाग्रा जे के चिनि बागै सामं खलाय दङो चिनि दफान मुक्तिरेना बागै बतिनि सार थारि दङो अ जरा दिन जत्त चिनि दिबारसन बागै आवन बागै फाइदि ताकुरो जों दिनि अ जराबो खरचनो जों नासले लेबे सेजाले वै चिनि बुबाग्रा थानचार मारियो थिमलायन चिनि बुबाग्रा बरम दिबै जों बसका आगलायन दिनि अमा हाइके चिनि बुबाग्राना तुमुं जदि जों लगिर लायखाय जों साल जों गेराटे तेबल मानाय जों अ दफाव जों हाइनो हाइ जों दिस कप्लाइं फिनाय नों फिनाय तांगे जों मुइतनार नांनाय चिनि बु फानो जों बरम बिया हाइकाय सालजा चिन कपाला चिन बिरमान दंगो आवन बागै जों चिनि बु फानो बरम बिया हाइकाय चिनि बसकांनि जों जबाव चिनि बागै बिरमान सफायनाय आवन बागै जों अ जराव जों जत्त पालखलै चिनि बुबाग्राना लगिरिनाय चिनि बुगानि दागि मंगति जों चलिनाय चिनि बुगानि सामा हाइके जों सामु खलायनाय अमा चिन गाया थानचान मारि याबा मियानि जराव जों लुखा चिनि बुबाग्रा पुतला सबै चिनि बुबाग्रा खुक्ति मोसरा बेलायकिन बखा साका जों मिया हपुं खलायमाला लिया याबा रिक्वेस्ट खालायनाय केबो तुमुं जदि बुबाग्रा अमाय खलायतों हाके दर थानचान मारियो फिरकदि खा काहामबो चिनि बुबाग्रा लगियो सफायदि जों जत्त बुबाग्रा सामप्लियो तंगै जों जत्त पाल खलाय जों चिनि जबाव कप्लायनाय वन लास्ट फाइट कप्लायनाय चिनि परमानेंट सल्युशन बाय कप्लायनाय आबो चिनि हारमो पॉलिटिक्स जुदा जुदा खाय वाला इंडिया चिनि हारमो थानचांनाय चिनि बुबाग्रा जे बायथक जबा चिनि परमानेंट सल्युशन जे गेडे तेबलन जबा अ जबान कप्लाय खलायनाय हामबाय आबन याकलो जों मुखा बिनि जे पिक्चार रग काइसे वार्ड सिजाक तमने आबन सोमोन्दै ताम थानाय अब बंनि कल्चर बरक बुनि दफा बाय जे फोरों हजका निनि बु फारा नों खुक्ति मोसदे निनि बहन नों लाथ्रिदि अब बं कल्चर तेब चिनि कल्चर आमतिया चिनि कल्चर ताम बुवाग्रा नि नायदि बम्बिया बो आसि खाजि तंमान यागलो बो मेसेज दङ केबो केबन हामे कक्ता सरि केबो केबन हामे खुक्ता पेर दिने तांका आबन चिनि बुवन कुबि हामजंमानि बुबागनि कुबि नाकारमानि चिनि बुबागा लिडार अ हाइमो ग्रै जे बर तिनि बुबे हामे साजगि दङ खुक्ति मुजा दङ जे तिनि अमा हाइका खा कतर बाय लाम सुनाय बुबाग्रा लिडार टेकअप ग्रै चिनि बुबाग्रा चिनो फियंना बगै चिनि लामरि दङ जों जत तिबारस लगी दङ बुबाग्रा सायाव दङ जों सामग्लायनाय जों सालसा अहानि कप्लायनाय जतन हामबाय